जोंनि आसाम सरकारखौ गोसो गोरबोजों खुलुमहरनाय थाबाय। आं आसा खालामोदि आसाम सरकारा जोंनि थाखाय माबा मोनसे हेल्प हरगोन होननानै। बे भिडिअखौ खालामनायनि ओंथिया बेनो जोंनिया। दिनै जोङो गुजरातनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बालसाड, ओमफ्राय मा होनो जायगानि नामा जाहैबाय सानजानतुम। A1 पेन्ट्स कम्पानियाव जोङो दंफैयो, खामानि मावनो थाखाय फैदोंमोन। नाथाय लकडाउनाव जोङो दा गासिबो फासिनानै दंजोबो। जोंना जानायनि थाखाय थिग गैया, थानायनि थाखाय थिग गैया। अनेक मानसिफ्राबो उसुबिदा जानानै दं, गाननाय जोमनाय जानाय लोंनायावबो। ओमफ्राय जों रावनिफ्रायबो हेल्प मोनाखै। दा बिनिखायनो जों साफ्रोमबो बे वार्कारफ्रा जों आसाम सरकारनिफ्राय माबा मोनसे हेल्प मोननो थाखाय दिनै बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। आरो जों आसा खालामोदि जोंनि आसाम सरकारा जोंनो थाखाय माबा मोनसे हेल्प हरगोन होननानै। दा आरोबाव जोंनिफ्राय मोनसे जोङो लुबैबावदों, जों हास्थायबावदों जे आसाम सरकारा जोंखौ लांफैनायनि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामो। मानोना जों बाव थाबाय थानांगौबा जोंहा गिलु बालु खहा जागोन। मानो होनना बुङोबा जोङो कम्पानियावबो खामानिखौ मोनासै। जोंखौ बुंदोंमोन जे 3 तारिखनिफ्राय लकडाउन खुलियोब्ला 4 तारिखनिफ्राय जोंखौ कम्पानियावहाय लेंहरनानै खामानिखौ होगोन होननानै। नाथाय दिनै 6 तारिख जाबाय, दिनैसिम जोङो खामानिखौ मोनासै। अब्ला जों खामानि मावनो मोनाब्ला जों माखौ जानो? बेवहायथ' जोंनि आइ आफा बिदा फंबाय रावबो गैया जोंनो जानो थाखाय होफैनो, गाननो थाखाय होफैनो थाखाय। बा जोंनो थाखा गरसे हरनानै जों बे थाखाखौ लानानै जे बायनानै जानो, जोंहा बाहाय जोंखौ हेल्प खालामग्रा, जोंखौ मदद खालामग्रा रावबो गैया। दा बिनिखायनो जों साफ्रोमबो बे वार्कारफ्रा, बे जोंनि आसामनिफ्राय फैनाय, जों बाहाय बर' दं, सावताल दं, बिहारि दं, बाङालि दं, बंसि दं, नेपालिबो दं। दा ओंखायनो जों साफ्रोमबो गुबुन गुबुन जाथिनि मानसिबाबो जोङो जाथि मोनसे बायदि जानानै जोङो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे सुबिदा मोननो थाखाय दिनै बे भिडिअखौ खालामनाय जादों। आरो जोङो बिसेसकरि जोङो मा होनो जोंनि लुबैनाया बेनो, आसाम गभर्नमेन्टआ जोंनि थाखाय जाहाथे लांनायनि एबा जोंखौ बिनिफ्राय लांनायनि थांनायनि माबा मोनसे बेबस्था खालामना होयो। जों बेखौनो दिनै गोसो गोरबोजों आसाम गभर्नमेन्टआव मोनसे दिनै जोङो थांखि हरनाय जाबाय बा लुबैनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।